खुलुमबाय बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। दा नों बे भिडिअनि गेजेरजों जोङो नैबे टपिकनि सायाव सावरायगोन जे जोंनि गामि ओनसोलाव दिनै जोङो जोंनि हारियाव गोबां बेबायदिनो गोरलै गोरलै फिसा फिसा मोनसे गालामाला दखानफोरखौ जों होनायखौ नुनो मोनो। नाथाय बे गालामाला दखाना माखासे समनि गेजेरावनो बन्द जानानै थाङो। दा बिनि गुबै जाहोनखौ जोङो रायज्लायगोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना बे आंनि बर' हारि बिजनेस आइडिया यूट्यूब चेनेलखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो आरो शेयार खालामनानै हो। जोङो रायज्लायगोन गालामाला दखान। जोंनि गामि ओनसोलाव गोबां दिनै जोंनि गामियारिफोरा बेबायदिनो मोनसे खम एमाउन्टनि गेजेरजोंनो जे गालामाला दखानफोरखौ बसायो। गोबां मोजांनि बाथ्रा, जोङो बसायनांगौ, निस्सय नंगौ। बेफोर फालांगि खालामनायनि गेजेरजों जोंनि न'खरफ्रा थांनानै थायो आरो सोलिलाङो। नाथाय गोबांफ्रा बेबायदिनो बे फालांगि खालामनायनि गेजेरजों लस जानानैबो थाङो। नाथाय बे लस जानायनि गुबै जाहोना जादों नोंथांमोना जे नोंनि गलाखौ जे नोङो जे एमाउन्टजों नोङो स्टार्ट खालामदों, गोरलै मोनसे एमाउन्टजों नोङो स्टार्ट खालामदों एबा गिदिर एमाउन्टजोंनो नोङो स्टार्ट खालामदों। नाथाय जेब्लानाखि नोङो बे गालामाला एबा बे ग्रसारि स्टरफोरखौ नोंथाङा स्टार्ट खालामदों, बे समाव नोंथांनि जेनाखि गला एबा बिजनेस एबा फालांगि बियो मोजांथारैनो मास मोननै मोनथाम बोसोरसे बोसोरनै बेबायदिनो सोलिलाङो। नाथाय माखासे समनि गेजेराव नोंथाङा नोंनि जे मानि मेनेजमेन्ट एबा नोंथाङा नोंनि जे बायलाय फानलायनि जे मोनसे हिसाब खिथाब दोनैनि जाहोनाव नोंथांनि बे गलाया थैलाङो। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, जायफोरा जे गामि ओनसोलाव जुदि बियो नोंथाङा जुदि सानदोंब्ला बे गलाजोंनो आंनि न'खरनि थाखाय एसेबाबो सहाय जादों होननानै नोंथाङा जुदि नोंनि गलाखौ जुदि दिदोम एबा थि लाखिनो सानदोंब्ला नोंथाङा खोनासं। जे नोङो नोंनि सानफ्रोमबोनि नांगौ बुस्थुफोरखौ जे नोङो नोंनि गलायाव दोनदों, नोङो बेखौ स्टाडि खालाम। जोंनि गामि ओनसोलाव दिनै जोंनो मा नांगौ? डेलि जानाय लोंनाय, संख्रि फानलु थाव आरो गोबां बेबायदिनो कस्मेटिकनि जिनिसफोर, बेबायदिनो गोबां बुस्थुफोरखौ नांगौ जानानै फैयो जोंनो मानसिनो। नाथाय नोंथाङा नोंनि गलायाव जे मालखौ नोङो पारचेस खालामनानै लाबोदों, नोंथाङा जेरैनाखि नोङो स्टार्टिंआवहाय जे मालखौ पारचेस खालामनानै लाबोदों नोंनि गलायाव सोदों बे प्रडाक्टफोरखौ, आरो कास्टमारनि रिकुवारमेन्ट जेरै कास्टमारनो नांगौ बायदि नोंथाङा कास्टमारनो होनो हादों, नोंथाङा बेखौ सिन्था खालामनांगोन। बे गासैबो माला नोंनाव प्रपार थानांगोन। अब्लासो नोंनि गलायावहाय जाय कास्टमारा फैगोन एबा जाय बेक्तिया फैगोन, जे प्रडाक्टखौ नांगौ बे बेक्तिनो बे प्रडाक्टखौ नोंथाङा बेनो प्रेजेन्ट खालामनानै होनांगोन। जाहाथे बियो जेब्लायखिया नोंनि गलायाव फैया मानो, जे मुवाफोरखौ नांगौ एबा जोंनि जानाय लोंनायाव जे रेगुलार जोङो बाहायजायो बे मुवाया नोंनाव अरायसम थानांगोन। नोङो बेबायदिनो हानायखिनिखौ नों खम एमाउन्टनि गेजेरजोंनो नोंनि जे प्रडाक्ट बेखौ नोङो एसेब्लाबो नोङो पारचेस खालामनानै नोङो नोंनि गलायाव बेखौ एभेलेबेल खालामनांगोन आरोखि, एबा दोननांगोन। अब्लासो बै जायनाखि कास्टमार नोंनियाव बायफैगोन, बियो अब्लासो नोंनियाव फैनानै जेब्लानाखि बियो प्रडाक्टखौ नोंनिफ्राय मोनगोन, अब्लासो बे जाय बायग्रा बेक्ति एबा जाय कास्टमार बे बिथाङा नोंनियाव सानफ्रोमबो बेबायदिनो फैगोन आरो सानगोन जे है उमुकनाव बिथांनियावनो मोनखायो, बिथांनियावनो लायनोसै। थिग बेबायदिनो जोंनि गोसोआव जायो। नोङो स्टाडि खालाम। नोङो जुदि कास्टमारब्ला एबा नोङो जुदि सासे गुबुन मोनसे दखानाव बायनो थाङोब्ला, जुदि नोंथाङा बिनि दखानाव जुदि नोंनि नांगौ बायदि जे नोंनि जानाय लोंनाय एबा इउज खालामनायाव नांगौखौ मोनाब्ला नोंथाङा मा सानगोन? नोंथाङा निस्सय सानगोन जे है बेनियाव मालानो थाया। स' बेबायदिनो आस्थे नोंनिफ्राय दिनै सासे गाबोन सासे समफोर सासे बेबायदिनो कास्टमारा गोजान जायो आरो नोंथांनि गलायाबो बेबायदिनो आस्थे डाउन जालांनो हमो। बेनिखायनो नोंथांमोना नोंनि प्रडाक्टनि सायाव नोजोर लाखि आरो नोङो नोंनि कास्टमारजों माबायदि रायज्लायदों एबा माबायदि हेन्डेल खालामदों नोंथाङा बेखौबो स्टाडि खालामनानै नाय। अब्लानो नोंथांनि गलायाव
आस्थे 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 जेरैनाखि बियो डेभेलपआव फैगोन आरोखि। आरो नोंथांमोना नोंथांनि जे मोनसे सेल, बे सेलखौ नोंथाङा डेलि प्रसेसजों बेखौ नोंथाङा नट खालाम। आं दिनै बेसेबां फानखो आरो आङो दिनै बेसेबां खरस खालामखो, नोंथाङा बेखौ मोजांथारै नोङो मोनसे डायरियाव नोङो बेखौ नट खालामना नाय। आरो नोंनि खरसजों आरो नोंनि सेलजों आरो नोंनि बायनायजों नोङो बेखौ एडजास्ट खालामनानै नोङो नायबाय थानांगोन। आरो नोंनि जुदि खरस खालामनाया नोंनि सेलनिफ्राय जुदि बारा जायोब्ला नोंथाङा जानो हागौ खैफोद दं। आरो नोंथाङा जुदि बे डायरियाव जुदि मानि मेनेजमेन्टखौ जुदि नोंथाङा रेगुलार जुदि नट खालामोब्ला जानो हागौ नोंथांनि गोसोआव साननाय फैगोन जे आं बेबायदि अभार खरस खालामदों, आं एसेबाबो हमथानांसिगोन। बे साननाया नोंथांनि गोसोआव सोमजिगोन। बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो बेखौनो मिथिहोबाय। नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। बाखि समफोराव आङो बेबायदिनो मोजांथार भिडिअखौ लाबोनो थाखाय नाजागोन आरो नोंथांमोनजों बेबायदिनो शेयार खालामनो थाखाय नाजागोन। गोजोन्थों।